চুক্তিৰ পিছত শান্তি চুক্তি যেহেতু সম্পাদিত হল ইয়াৰ পিছত তেওঁলোকক যেহেতু চুক্তিৰ আগতে কনভিক্ট কৰা হৈছিল বা যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড হিচাপে हेलो गुड मर्निंग रायजो राजा लोगो नोंथांमोनखौ बे आंनि बस्क' बर' इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै खुलुमग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो दिनैनि गुबै टपिकआ बेसो जोंहा मानाव गेदेर एबसुनि प्रेसिडेन्ट बा दैदेनगिरि दिपेन बर' सारा दिनै एनडिबिनि गायसनगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारि सारनि केसखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन जोंहा मानाव गेदेर एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा एनडिबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां एनडिबिफोर दं जोबथेसालियाव बिसोरनि केसखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो नुलांनो मोनगोन स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारा दिनै रन्जन दैमारि सारखौ माबोरै दिरुननांगौ मा बाथ्राजों माबोरै दिरुनहैनो हागोन बेनि बाथ्रा बे भिडिअ बेरखांदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' सारा दिनै थारैनो एनडिबिखौ लानानै बिथांनि गोसो गोरबोआव दुखु मोनदों एनडिबिआ दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै होननानै बिथाङा दासिमबो दुखु मोननानै दं मा खालामनो नाथाय बिथाङा मोनसे सलुसन होदों जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मानाव गेदेर दिपेन बर' सारा बुंदों एनडिबिनि केसखौ दिरुननो थाखाय माबोरै बबे लामाजों थांनांगोन बे बाथ्राया बे भिडिअनि गेजेरजों बेरखांदों स' नोंथांमोना नायजोबबानो जाबाय आरो जोबनायावसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जा मानाव गेदेर दिपेन बर' सारा दिनै एनडिबिनि केसखौ माबोरै दिरुननांगौ बिनि बिसय जोंहा बुंदों आरो दिपेन बर' सारा दिनै बेसेबांदि सैथो बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ सायख'नानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बुजिलायनो हायो आरो फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सोरबायदि केन्डिडेटखौ जोङो बिटिआरनि सिट खालामोब्ला थारैनो जोंनि बर' हारिया जौगागोन आरो थारैनो एनडिबिनि गायसनगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारि सारा गगोन आरो जेसेबांनो एनडिबिफोरनि केस दं बे थारैनो उइद्र' जागोन बेबायदि केन्डिडेटखौ नागिरनानै जोङो फैबाय थानाय बिटिआर बा बिटिसि इलेक्सनाव जोङो भटखौ होलायबानो जाबाय रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन अब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय आङो स्क्रिनाव होबाय जोंहा मानाव गेदेर दिपेन बर' सारनि बिबुंथिखौ চুক্তিৰ পিছত শান্তি চুক্তি যেহেতু সম্পাদিত হল ইয়াৰ পিছত তেওঁলোকক যেহেতু চুক্তিৰ আগতে কনভিক্ট কৰা হৈছিল বা যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড হিচাপে এটা ৰায়দান দিয়া হৈছিল সেই ৰায়দানটো সুপ্ৰিম কোৰ্টত পুনৰ আৰ্জি বা আমি বেলৰ কাৰণে আমি আবেদন জনাইছিলোঁ একেলগে আমি সকলোৱে মিলি ঘৰৰ পৰিয়াল প্ৰাক্তন এনডিবি এফচু চুক্তি স্বাক্ষৰকাৰী দল সংগঠন যোৱা 18 তাৰিখে মহামান্য উচ্চতম ন্যায়ালয়ে এই যে বেলৰ যে আবেদন আছিল সেইটো কনচিডাৰ কৰা নাই তেওঁলোকে সেইটো পিছুৱাই দিছে পুনৰ আকৌ 2025ত ইয়াৰ কাৰণে শুনানি গ্ৰহণ কৰিম বুলি তেওঁলোকে কৈছে তো ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ দাবী আমাৰ আহ্বান আমি সদায় সেই কথাকে বাৰম্বাৰ কৰিছোঁ যে শান্তি চুক্তিৰ পিছত চুক্তিত যিসকলে স্বাক্ষৰ কৰিছিল স্বাক্ষৰকাৰী আৰু চুক্তিৰ সংগ্ৰামী দল সংগঠনৰ নেতৃবৃন্দ কেন্দ্ৰীয় কাৰাগাৰ গুৱাহাটীত যি তেওঁলোকে আবদ্ধ হৈ আছে তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰিব লাগে अब्ला मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय जोंहा एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सारनि बिबुंथिखौ दिपेन बर' सारा दिनै मा बाथ्रा बुंखो एनडिबिनि बागै आरो रन्जन दैमारि सारनि बागै स' नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय दायो नोंथांमोना खोनानानै मा बुजिखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो एबसुनि प्रेसिडेन्ट जोंहा दिपेन बर' सारा दिनै एनडिबिनि केसखौ माबोरै उइद्र' खालामनो हागोन आरो रन्जन दैमारिनि केसखौ माबोरै फोजोबहैनो हागोन आरो माबोरै बेलाव दिरुननो हागोन आरो गासै एनडिबिफोरनि थाखाय दिनै केसखौ माबोरै उइद्र' खालामनो होननानै जोंहा दिपेन बर' सारा बैफोर बाथ्राखौ बुंदों स' नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय बेसेबां सैथो बाथ्रा बुंखो दिपेन बर' सारा नैबेखौ नोंथांमोना सायख'नानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो दिपेन बर' सारनि गोसोआवबो गाबखांदों दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एनडिबिफ्रा उइद्र' जानो हायाखै जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायैनि थाखाय जोंहा एबसुनि दैदेनगिरि प्रेसिडेन्ट जोंहा दिपेन बर' साराबो दुखु मोननाय फोरमायदों स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' खोनाखाबाय बुजिखाबाय आरो दायो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।